माबायदि मोनदों खामानि मावनानै बेहाय मोजांखौनो मोनदों हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउट्युब चेनेल लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय आं दा दंफैयो रौतानि गोदान रेस्टुरेन्ट खुलिनायाव आरोना नोंथांमोना आंनि उनथिंजाय नायनो हागोन बेनारखौ एमजि फुड्स ए फेमिलि रेस्टुरेन्ट बे रेस्टुरेन्टनि नामा मेन हाइवे खाथियावनो दङ रौता सारियालिनिफ्राय 500 मिटारसो जागोन आरोना रौता टु तेजपुर थांनाय र'डआव बिनि मेन हाइवे खाथियावनो दङ नोंथांमोना नायलांनो हागोन आं दा मा जानाय मोनो बेवहाय नोंथांमोना देखायलांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सिङाव आं देखाय नोंथांमोननो बेनारावथ' गोबां आइटेम होनाय दङ नैबेहाय नै चिकेन ललिपप बेनिफ्राय चाम्बार दसा साउथ इन्डियाननि फुड जिनाखि नोंथांमोना नैबेहाय फ्राइड राइसबो मोननो हागोन बेहाय रुटि परटा फास्ट फुडनि अल आइटेमफोरखौ नोंथांमोना बेहाय मोनजागोन आरोना रेस्टुरेन्ट नालाय बियो दा माखासे ओंखाम जानो गोसोब्ला ओंखामबो मोनजागोन आरो बर'नि गोथाव अनला दाउ सबाय साम' नारजि अमा मोजां आइटेम मोनजागोन आरोना नोंथांमोना जायफोर जानो गोसो लोगोफोर आं दा हाबलांसै रेस्टुरेन्ट सिङाव मा आइटेम बानायनाय जायो नोंथांमोना आंजों लोगोसे फैफाबानो जाबाय नायलांबाय था गोजोननाय थाबाय एमजि फुड रेस्टुरेन्टनि जोंहा बिथांनिसिम दा बिथाङा माने जोबोद गोबावनि उनाव दिनै लोगो मोनबाय आंनिनो लोगो बिथाङा गोबावनि उनाव लोगो मोननानै आंखौ नुनानै बिथाङा हाबफैदों बहुत गोजोननाय मोनदों आङो दा माने बिथाङाबो जिनाखि गावनि फिउचाराव थांनानै थानाय मोनसे राहा लामा दिहुननानै लानो हादों आरो बेजों लोगोसे मोजां मोननांदों आङो बिथांखौ गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोननानै दा जोङो नोंथांमोना देखायलांगासिनो दं मा सिङाव देखायलांसै फैदो जोंजों लोगोसे नायलांबानो जाबाय नैबे जाहैबाय रेस्ट लाग्रा दा लोगोफोर नोंथांमोना जानानै दसे मेंनाय मोनदोंबा बेहाय आरामसे रेस्ट खालामनो हागोन आरोना ओरै बरिया ओमफ्राय दा जों जाग्राखौ देखायलांगासिनो दं फैदो नोंथांमोना सिंथिं नैबे जाहैबाय एसि रुम ना बिराद मोजां प्रिमियाम क्वालिटि बानायनाय जादों आरोना बेखौ नोंथांमोना नै बेहायनो एसि नांगौबा गरम बोथोराव एसि जानोबा बेहाय फैनानै नोंथांमोना साहा कफि मोजां नोंथांमोना गार्लफ्रेन्डफोरजोंबो बेहाय इन्जय खालामनो हागोन जिरायनायसै आङो दा नै थ' लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन टेबोलखौ जाग्रा बिराद माने मोजां प्रिमियाम बानायनाय जादों आरोना एकदम प्रिमियाम लुक्स गोजा गासिबो जिरायग्राफोराबो एसि रुम बियो ओमफ्राय आदैयाथ' रौता एरियानि खाना औ रौता एरियानि खादा आंनि गामिया गिरुवा क'क्राझार आंबो थाफैनाया 1 मासानो जाबाय 1 माससो ना ओरैनो बे रेस्टुरेन्टखौ अपेनिं खालामनाया खैदिनसो जाखो बियो खुलिनाया जेथियानाखि बिटिसि इलेक्सन रिजाल्ट होयो ओइदिनानो अपेनिं खालामनाय जादों आरोना अपेनिंआव ओरैबायदि खालामदों बिराद फुरथि खालामदों आरो गाजा गोमजायै गाजा गोमजा सोब मानसिखौ लानानै गिदारि खालामनाय जादों जोबोद मोजांनि बाथ्रा माने बर'फ्राबो बेबायदि लासै डेभेलप जालांगासिनो दं नङा होमबा दा बेफोरबायदि खुलिनांगौ आरोना बर'फ्राबो लोगोफोर नैबे जाहैबाय VIP बेबो एकदम नोंथांमोना सेपारेट माबाफोर रायलायनो गोसो जायोब्ला बेहायबो जानाय समावबो रायलायफैनो हागोन आरोना जोबोद मोजां नांदों नोंथांमोना फैयोब्ला नैबेहायबो आराम जिरायनानै सेपारेटनो माबाफोर पार्सनेल बाथ्राफोर दंबा बेहाय रायलायफैनो सावरायनो हागोन सेक्रेटलि जोबोद मोजां जायगाया बेहायबो नोंथांमोना ओंखाम बिहरनानै जानो हागोन बा जाग्रा मुवा मम' होन चावमिन होन बा जिखुनु एनि आइटेम्स माने फास्ट फुडनि बुस्थुफोरबो मोनजागोन नोंथांमोना बेहाय फास्ट फुडआव हाद्रि बालासो गुफुंनाय जायो नालाय बबेबाथ' दा आं नोंथांमोननो संनाय किटचेनखौ देखायलांगासिनो नोंथांमोना किटचेनखौ एसे नायलांब्लानो जाबाय लोगोफोर आं दा जाग्रा मुवा बानायग्रा जेनाखि किटचेन संनाय खावनायखौ आं नोंथांमोना देखायलांगासिनो नोंथांमोना फैबानो जाबाय दा जों सिंथिं हाबबोबाय बेवहायनो बानायनाय जायो कुकमेननि लिडारा जोंहा आदायानो सानैबो ओरैनो बेसेबां गोबाव जाखो होनदों बे रेस्टुरेन्टखौ खुलिनाया मास मोनसे जाबायना ओमफ्राय आदाया बिनि सिगाङाव बहाबाफोर एक्सपिरियेन्स माने बाहेरफ्राव मावखांबाय नामा शिलंआव मावोमोन मावदोंमोन ना शिलंआव मावोमोन गुवाहाटीआव मावोमोन ओमफ्राय क'क्राझाराव मावदोंमोन गौरां भेलियाव ना ओरैनो कास्टमारफ्राथ' फैबाय थादों थिगानो मोजां रेसपन्स होदों ना रेसपन्सआथ' मोजाङानो ओरैनो मा आइटेम मोननाय जायो नोंसिना जोंना थालि मेनसिल दं ओमफ्राय चाइनिस इन्डियान आरो तन्दुर साउथ इन्डियानबो दङ ओमफ्राय बर'नि अनला दाउ सबाय साम' बेफोर सोलियो मोनजोबो बेसेबां गोबाव जाखो होनदों आंबो बहुत बोसोरानो जाबाय शिलंआव 20 बोसोरालागै जों खामानि मावनाय जाबाय माने बिनि गेजेराव बोसोरसेसो माबायाव थांनाय जाबाय आं अरुणाचलाव टावाङाव मावहैदोंमोन आङो
होमबाथ' गोबाव बेनिफ्राय फैनानै बेयाव जइन जाफैनाय जाबाय आरो ना ओजोंहाय रिजाइन होनानै ओरैनो साबैसे दङ नोंसोरो जेनेबा जोङो किचेननि स्टाफआव जोङो 8 जनसो दङ आदजनसो दं ने ओमफ्राय बाहेरनि वेटारफोरजों सार्भिसमेनखौ लानानै टटेल 15-16 जना जाहैयो आरो मम'निया नैबे जोंहा फंबाया दङ बिथाङा मम' बानायो मम' मा होनाय जायो जोंहा ओरैनो इयाव दाउनिबा दाउ होबाय पियास बिदिनो पियास ओमफ्राय नैबे केपसि इयो जाहैबाय चिकेन चिल्ली पर्क चिल्ली बाहायनाय जायो इफोरखो ओरैनो फंबाया रौतानि जिनाखि बे दा गोदान रेस्टुरेन्ट खुलिनायनि अनगायै गुबुनफ्राव मावफेरबाय नामा बेबायदि खामानिखौ आंथ' दा मावनाया शिलंआवनो मावोमोन शिलंआव ना शिलंआव आङो 16-18 बोसोरसो मावनाय जादों 18 बोसोर ओमफ्राय दा इयाव डाइरेक्ट न'आव फैदोंमोन आङो ओमफ्राय इयाव जोंना शेफफोरा लेंहरनायखाय जोंनि बे रौतायावनो खाथियाव जागोन मावफैदो होननायखाय थारमाने इयावनो फैना थाफैबाय आरो मोजांबो जाबाय न'आव थांलाय फैलायबो थांब्रब फैब्रब खालामनो हायो नङा होमबा गोजानावबाथ' माने थांब्रब फैब्रबनि थाखाय मालाबा उसुबिदा जायो गोजोननाय थाबाय दे फंबायनिसिम नोंथांमोना गोबां मम' लाभार दङ नोंथांमोना जाफैबानो जाबाय जायफोर मम' जानो मोजां मोनो दा जोङो राइसफोरखौ फ्राइ राइसनि राइसफोरखौ नैयाव दोननाय जायो दोनथ'नाय जायो फारसेखि आरो बेयो साव जाहैबाय सावमिन बिदियाव दोनो बायखांनायनि उनाव जों स्टक खोबना दोनथ'नाय जायो बेफोराव आरो चिकेन मम'खौ बिदि बाहायनाय जायो बे जाहैबाय चिकेन मम' ओमफ्राय आरो जाबाय आरो नोंनिया भेज मम' जाहैबाय दा नै जोंहा बिथिं मादै मोना बासन बाथन सुगासिनो दङ खैदिनसो जाखो बेहाय मावनाया मादै आं दिनै 12 दिन ग्रोब जादों 12 दिन ने ओमफ्राय जायगानिखाना मादैया जायगानिखानो आं ओइ फालुगमारिनि ओरैनो बेसेसो मोनदों दरमाखो सानसेयाव सानसेयाव जों हाजिरा 300 मोनदों आरो 300 न ओरैनो माबायदि मोनदों खामानि मावनानै मोजांखौनो मोनदों मोजां मोनदों ने नै बिथिं दं जोंहा आयंआलाय खैदिन जाखो आं मास मोनसे जाबाय मास मोनसे ओमफ्राय गामिया मा गामि आयंना मालिमारि ताल फालुगमारि ना आं रायनो धाबावबो 8 बोसोर मावबाय एक्सपिरियेन्स दंखायो आयंआ रायन' धाबायावबो 8 बोसोर मावबाय 8 बोसोर मावबाय आं बिदिनो बासन सुनाय मैगं हानाय मैगं हानाय सामब्राम हानाय बेबायदि गोजा बेसेसो मोनो दा आयंआ सेलारिखौ बेयाव 300आनो न 9000 मासाव दा बयबो सेलारिखौ मिथिनो लुबैयो सेंग्राफ्राबो सिख्लाफ्राबो नङा होमबा दा बाहेरायाव थांस्लायस्लाय जायगायावनो खाथियावनो बेयावनो मोजां माइ हानोबोथ' दा हनै बहुत माइ खस्थ' नङा हानाया होमबा खस्थ' माइ हानाया फुङावनो थांनांगौ दा दा लाजिनायखौ जों गारनांगोन आरो लाजिनाय गारबासो जोङो आवगायनो हागोन नङा होमबा दे होमबा आयंनिसिम गोजोननाय थाबाय दा आंजों लोगोसे दङ एमजि फुड फेमिलि रेस्टुरेन्टनि गासै टीम जिनाखि जोंहा स्टाफ बिनानावा ओरैनो खैदिनसो जाखो बे खामानि मावनाया जाबाय 1 monthसो जाबाय ना अपेनिंनिफ्राय माबायदि मोनदों खामानि मावनानै बेहाय मोजांखौनो मोनदों नैथिं दं जा फंबायमोन दङ फंबायाबो आंबो अलमस्ट 1 monthआनो जासिगोन ओरैनो फंबाया जायगानिखाना बबेबा गोजाननि आं जायगानिनो बेनिफ्राय धनस्रिघाट बेनिफ्राय अलमस्ट 7 किल'मिटारसो जायो थांलाय फैलाय खालामो ना बेहा थांलाय फैलाय खालामा बेयावनो थायो बेहायनो थायो आरो न' दे गोजोननाय थाबाय फंबायनिसिमबो नैथिं जोंहा नैबे फंबायाबो दङ फंबाया खुलुमबाय आंबो अलमस्ट 1 monthआनो जाबाय आङो दा एमजि फुड फेमिलि रेस्टुरेन्टआवहाय मेनेजार पस्टआवहाय खामानि मावगासिनो जोबोद साबायखर फंबायनिसिमबो दा नैथिंबो जोंहा फंबाय दङ फंबाया ओरैनो खैदिनसो जाखो आं 20 days जाबाय लोगोफोर जों दा जानोसै नै नोंथांमोना नायनो हागोन आइटेमखौ मा दङ फार्स्टआवनो दङ पापर भाजि बेनिफ्राय दालि जहल बेनिफ्राय खमा बिबारजों अनला अमा ग्रेभि बेनिफ्राय नैबे जाहैबाय लाब्रा ओमफ्राय नै जोंहा बेंगन फ्राय ओमफ्राय नै बेसर भाजा लेस्रा सबाय बिमा होनना बुङो जोङो आलु भाजि नैबिथिं आरो आसार दङ ओमफ्राय नै स्मक खालामनाय अमा ड्राय अमा चिलि माने चाइनिस आइटेम आरोना बियो चाइनिस बरियानो नैबे चाइनिसफोरनि खानाय बायदि नै मडेला सामब्रामा बरिया बानायदों दा जों जानायनानै नायनोसै मेग्रास ब्रादार दं बिथिं ओमफ्राय नों अमा जायोना जाया आंथ' दायो अमा जानायखौ दोनथ'बाय भेजिटेबल नामा नोङो नाजों जागोन नोंथाङा दिनै जोंहा स्टाफनि थाखाय ना होयो नालाय दा बेखौनो आरो
स्टाफनि थाखाय दिनै ना आरो औ ओमफ्राय बिदिनो हप्तायाव खनबेसेसो बेदर होयो हप्तायाव गेजेर गेजेर दावदै होयो ओमफ्राय बेदरा दिनै होयोमोन खिन्थु रटेसन खालामदों दायो दिनै ना होबाय ओमफ्राय नेक्स्ट शुक्रबाराव दावदै होसिगोनला दावदै होसिगोनला दावदै होसिगोनला दावदै होसिगोनला ओमफ्राय सानदेआव बेदर होसिगोन आरो खनथाम माने सोलाय सोलाय होबाय थायो आरो ना नङाबा बरिं जायोना जानो नङा होमबा दा जों जानोसै केमेरामेनाबो जानो लुगैबाय खोमा आं दा जानानै नायग्रोनोसै र' 5 स्टार हटेलाव जाफैनाय बायदि मोनलायबाय आं दिनै नोंथांमोनहाबो फैब्लानो जाबाय माने तेजपुर गुवाहाटिफोराव जायफोर थाङो रेस्टुरेन्टफोराव हाबो नोंथांमोनहाथ' मिथिखायो रेस्टुरेन्टफोरनि संनाय खावनायफोरखौ दा जोंनि रौता एरियायावनो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रौता एरियायावनो नोंथांमोना मोनजागोन आरो ना मोजां मोजां जानाय आइटेम दा बावैसो गोदान खुलिदों मास मोनसेल' जादों आं दा नै दालिखौ होग्रोनोसै औ जानानै नोंथांमोनाथ' मिथिनाय नङा टेस्टखौ माबायदि आं दा जाग्रोनोसै बरिया फार्स्टआवनो आं अमाखौसो जाग्रोनोसै अमाया आंनि फेभरेट बेयाव अमा ग्रेभि नै लोगोफोर अमा ग्रेभिया नैबिथिंना बियो चिलि अमा चिलि नै मेजेम मेजेम माने स्मक खालामनाय आरो बरिया फान्थाव बिराद बरिया माने जानायनि टेस्टफोरखौथ' बुंनो नाङा नोंथांमोना फैनानै जाफैनायबा गावनि सालायजोंनो मिथिगोन टेस्टखौ माबायदि जायो आं दा पियास जाबावनोसै नै पियास आरो बिथिं नै लेमन दङ टेस्ट खालामनानै खिन्थाहरदो आलुखौ टेस्ट खालामनि र' अनलाखौ टेस्ट खालामदो अनलाजों खमा बिबार नैबे जाहैबाय अनलाजों खमा बिबार बेखौ टेस्ट खालामसै एसे बरिया एकदम माने बर'नि संनाय बायदि मोनजाखादों आरोना गोथाव जाखायो बर'नि संनाय खावनायफ्रा गुबुन जाथिफ्राबो ओंखायनो बर'फोरनि संनायखौ बांसिन जानो होननानै फैयो आरोना मिरामिस जाबाबो नोंथांमोनहा फैसा उसुल जानाय बायदि मोनगोन आरोना जायफोर मिरामिस जायो मिरामिसावबो गोबां आइटेम दङ मिरामिस जायाखै नालाय अमा ग्रेभि जादों ओमफ्राय नैथिं जोंहा अमा चिलि दङ ओमफ्राय बेनो आरो माखासे आइटेम दंबावो नोंथांमोना जि जानो गोसो आंथ' जाजोबनो हाया नालाय ओमफ्राय दा नै पापर जाबावनोसै आङो पापराबो बरिया होमबा जाबाय थानोसै थ' लोगोफोर जायफोर बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आरो जाय फैनो गोसो नोंथांमोना फैब्लानो जाबाय आरो कमेन्टआव लिरना हर नोंथांमोना बे रौता एरियानि सोरबाफोर दंब्ला बे रेस्टुरेन्टआव फैयाखैब्ला नोंथांमोना फैनो हागोन आरो बारा गोजान जाया हागजेर स्कुलनि खाथियावनो हागजेर स्कुलनि अपोजिट एसे स्पिड ब्रेकार एसे बारबानो मोनो आरोना दिनैनि भिडिअआ एसेनोसै होमबा नेक्स्ट भिडिअआव थाबै लोगो मोनफिनगोन जायफोर फैयाखै फैदो जाफैदो टेस्ट खालामनानै नोंथांमोना खोन्थाब्लानो जाबाय थ' बिराद मोजां मोनदों आरोना दिनै जानानै आं जाजोबसै नङाबा दा नोंथांमोना लुगैगोन थ' नेक्स्ट भिडिअआव थाबै लोगो मोनफिनगोन बाय